सारिक हामजतनो मीडिया टाकुर बुको ताइतिनी जों विधानसभा इलेक्शन पैमा परे अबाय संगठन कुनो दिन जों आसु याखो तिनी निजे सांगठनिक मीटिंग ब्लॉक डिस्ट्रिक्ट YTF TWF सुरमानी जत संगठन तुय जों आसुक लेखा सगामो 12 तारिख एकता स्टेट लेवल हाई पावर कमिटी फैनाय अब तुय जों किसा डिसिजन ना लेखा जों थांनाय 12 तारिखआव प्रत्येकटा संगठनानो जों 12 जन खलाय जों बुमुं दिलेखा कखाय जों सुरमा विधानसभाव ताकलाय जितेलिया हाइफानो जोंनि सुरमानि ब्रक विभिन्न संगठन जों आशा खायो आगामी दिन जों चांगाखौ बाचानाय एवं आबनि बाग जों हारि गायनो जों उसरा गैया जोंनि संगठन ताइब राखनाय जों तिनि डिसिजन ना जत संगठन तुयो और आगामी दिन ताइब जों फेल खाइबो जोंनि उत्साह कमिया सेकामता मावनाय अंगिया अब हाई लेवल डिसिजन नानाय जों 12 तारिख फाइनल 12 तारिख परे जों जोंनि सांगठनिक ताइसे कताल भाबे जों चेन्नाय एवं आगामी दिन जों सुरमानो जोंनि जागो दिफिना बाग जों चेष्टा नालायदों अच्छा साथे कैसा कखाय थांनाय सालाव जे ससियेल मीडिया जे बायलारमा जे ब्लॉक प्रेसिडेंट तुषार कांति देबरमा जे त्रिपुरामा थाया कारण जे बीजेपी नि जॉइनिंग खालामनाय अब तानु बागै थांगाना अब काहाम नसुं तुषार कांति देबरमा अब जोंनि सुरमा ब्लॉक प्रेसिडेंट दंमानि बो सासा साननि सिगां बो बिनि रिजिगनेशन लेटर रिखा जोंनि स्टेट प्रेसिडेंट नो रिखा जोंनि विधायक अनिमेश सरनो रिखा आनो रिखा बो थांगा बिनि पर्सनल मैटर अब तुय जों बिसे समाया बो थांगा बो विषय थांगा अब जों सुनिया बिनि पर्सनल मैटर बरंसो आमने सं वीडियो जरा तंखाय समय तंखाय बनन सुननाम तो अनि रिक्वेस्ट अब के तिब्लाम थाने के नरने 46 सर माने की एफेक्ट नि फासिंग थांनो जे बो गासे प्रेसिडेंट गय नरं नै ओ जे दफा हिने सामखाय तमनि बो याखारि थांनो नैदि पॉलिटिकल शत्रु मित्र कुनो करू बो फाइका चुंबाय थांगा आउनि तुय एफेक्ट गंया कारण तुषार अंका तिनि ब्लॉक प्रेसिडेंट बो सेचुं थांगा कि तंखोबले चुं और 16000 बुटार नि एबा बिसे तंग चुं दिप्रा मुठा तिनि एसटी बुटार चुं तंग पुरानो तंग बो सेचुं थांगा बिनि मैटर आउनि तुय कुनो एफेक्ट गंया बकी दल तलांगै नरनि बिसिं तै बुसु बहायके बथांगा साइचुं की थांगा बहाय बो चुं खनाखा दल तलांनाय तलांगिया अब तां बुजि सुगिया किंतु जॉइनिंग खेका चुं यूट्यूब मानका बा न्यूज मानका बो सेचुं आबनो ताबु कालै एबा के बुसकांगो ताम या फिरसेनो चुं आशा खायो माने ताबु तुषार कांति जे ब्लॉक प्रेसिडेंट तंगमानि बिनि सलाय एक्टिव ब्लॉक चुं कलेक्शन खेगा तिनि बनो चुं आगामी दिन चुं नियुक्त खेनाय एवं बिनि बुं प्रपोजल दिनाय चुं साकाबो इंगा आशा करे चुं एक्टिव बिनि सलाय एक्टिव माननाय एवं सुरमा आगाम तागलानि सलाय आगामियाव चुं बुट माननाय नतबा चुं दखल खेनाय अबायसिता चुं प्रोसेस ना सानि सिनेम कितारि आनि सिनेमुं आं सुरमा विधानसभानि प्रमुख हाई लेवल कमिटी चेयरमैन थैंक यू